आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि फर्मखौ फिलआप बानायनानै जमा होबायमोनब्ला नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारबा नोंथांनि नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे गभर्नमेन्टआ लिस्ट बहननानै होदों। बे लिस्टआव नोंथांनि नामा दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, लोगोसे नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन, जोङो बेनि सायावबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव A to Z डिटेल प्रसेसआव नायगोन। जुदि नोंथाङा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नेगासिनो दं, नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअनि जोहै आं नोंथांमोना गावबागावनि लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो आं नैबे भिडिअनि जोहै A to Z प्रसेसआव देखायगोन। जुदि नोंथांनि लिस्टआ बे नामाव दं, अब्ला नोंथाङा नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोननो हागोन। मानो होनोब्ला बे स्किमा मस्ट इम्परटेन्ट जानानै फैदों। सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे गेदेर स्किम बियो। प्रत्येक बे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो बिजनेस मावनो थाखाय गिबियावनो गभर्नमेन्टआ 10,000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै होगोन आरो नोंथाङा बे रांखौ जुदि मोजाङै खामानियाव बाहायनानै आरो नैबे रांजों नोंथाङा मोजां खामानि मावनानै देखायनो हायोब्ला आरो नोंथाङा बे रांनिख्रुइबो नोंथाङा आरो बांसिन रां नोंथांमोननो गभर्नमेन्टआ बेखौ लन हिसाबै होगोन। नाथाय नोंथांनो नैबे 10,000 रांखौ नोंथांनो बेखौ इनसेन्टिभ गिफ्ट महरै फार्स्टआव होग्रोगोन। नोंथांमोना जुदि बे 10,000 रांखौ नेबाय दं, नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। बेनि आपडेटखौबो जोङो नायगोन। लोगोसे नोंथाङा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि लिस्टआव नोंथांनि नामा दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, जोङो दानिया बेनि प्रसेसखौ नायदिनि। दानिया नोंथाङा लिस्टखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन आसाम नैबे livelihood.in नोंथाङा बेखौ क्लिक खालामनो नांगोन। आरो लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनखागोन। नोंथाङा लिंकआव थुनानै नैबे पेजआव फैनानै इजियावनो नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ लिंकआव थुबाथाय नैबे पेजआव फैनानै नोंथाङा चेक खालामनो हागोन। नैबे लाइभलिहुड्स ट्रेकिं सिस्टेम नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो। दानिया आङो बेयाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि नोंथाङाबो बेयाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपनि बेयाव गोबां इनफरमेसन होनानै दोनदों। नोंथाङा गावबागावनि लिस्टखौ नायनो थाखाय नैबेयाव मोनसे अप्शन नुदों फाइनान्सियेल इयार। बे फाइनान्सियेल इयाराव नोंथाङा बिदि क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अप्शन नुनो मोनदों। नोंथाङा नैबे 2023-2024 बेयाव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव गावबागावनि डिस्ट्रिक्टआव नोंथाङा बिदि क्लिक खालामनांगोन। नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा, बेयाव नोंथाङा गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव नागिरनो नांगोन। आं हमना ला बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आं बेयाव नागिरनानै बेयाव क्लिक खालामनि। आं नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ आङो बेयाव नायनि। नैबे क'क्राझाराव आङो क्लिक खालामबाय। दानिया बेयाव ब्लकखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेबायदि ब्लकखौबो नोंथांनि एक्जेक्ट सेम नोंथाङा गावबागावनि ब्लकखौ नागिरबानो जाबाय। आं बेयाव हमना ला मोनसे ब्लकआव थुनानै होबाय। दानिया बेयाव नोंथांनि ग्राम पन्सायत बेखौ जोंनियाव VCDC बुङो। नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबागावनि VCDCखौ नागिरबानो जाबाय। VCDCखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो VCDCखौ क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे भिलेजाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो बेयाव नोंथांनि भिलेजखौ नोंथाङा नागिरबानो जाबाय। नोंथाङा बेयाव भिलेजाव क्लिक खालामबानो जाबाय आरो दानिया नोंथाङा नैबे भिलेजाव खैखान ग्रुप दं नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नोंथांनि गामिनि नोंथांनि बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नुगोन। बेयाव नोंथाङा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय गावबागावनि। दानिया नैबे सार्च होनाय मोनसे अप्शन नुदों। नैबे सार्चआव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव गासैबो डाटाया फैसिगोन। दानिया सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा गावबागावनि नैबेयाव मेम्बारनि नामखौ नैबेयाव नायना लानो हागोन। नोंथांनि नामा बेयाव फैदोंना फैयाखै नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय आरो नोंथाङा फर्मखौ फिलआप बानायनायाव नोंथांनि इनकामखौ नैबेयाव नुदों नोंथाङा आरो नैबेयाव पार्सेन्टेजखौ नुदों। बेबायदि नोंथाङा गावबागावनि
महिला उद्यमिता अभियान स्किमनि बेयाव गावबा गावनि लिस्टखौ बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना बेबायदि स्टेप बाय स्टेप प्रसेसखौ नोंथाङा बेयाव नैबायदि फाइनान्सियेल इयार डिस्ट्रिक्ट ब्लक भिलेज पन्सायत नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम बेबायदि नोंथाङा स्टेप बाय स्टेप बेबायदिनो चेक खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि नामा बेयाव दं अब्ला नोंथाङा थाबैनो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। आरो नोंथाङा नैबेयाव मेम्बारनि डिटेल्सखौ नायोबाथाय नोंथाङा नैबे मेम्बारनि नामाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव डाउनलड खालामनानै बे मेम्बारनि डिटेल्सखौ नोंथाङा नैबे डाउनलड CSV आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। होमबानो नोंथाङा बे मेम्बारनि डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।